बांग्लादेश का टुकड़ा टुकड़ा करके ग्रेटर तिप्रालैंड बांग्लादेश से बनाएंगे। बांग्लादेश न सोबायै ग्रेटर तिप्रालैंड सोनामनाय होनमानि आबो बांग्लादेशनि बिसुक जरातै खबै सोनामजागनाय आबो जों वाइसा फुरुनि भिडिअ नायपाख्या आरो आगिनि बुबाग्रा रक दखल खालायलांमानि थाय चाकला रोशनाबाद आमसाय खबजागनायनि चान्स दङ माने बांग्लादेशनि सिलेट कुमिल्ला ब्राह्मणबाड़िया नोआखाली डिस्ट्रिक्ट रकनो खबै ग्रेटर तिप्रालैंड सोनामजागनायनि चान्स दङ होनै आ भिडिअ साजाखा फियाबा अ थाइरक त्रिपुरानि 184 जना राजानि बिसिङाव लास्टनि खरक 34 बुबाग्रा रकनि मल सासन खालायलांमानि जागासे आबनो कारिबो त्रिपुरा हानि ताइ आलका खरक 170 जनासो बुबाग्रा रक ताइबो कतरमा आमसाय रमै सासन खालायलांखा आ आमसाय रकनोबो खबै ग्रेटर तिप्रालैंड सोनामै मानखा होनखे बो आमसाय खबजागनायनि चान्स दं आबो रकनो जेरै सुक्रुबै सालायनाय दिनैनि अ भिडिअ थानांसि बुबाग्रा दैन्य मानिकनि मल थानांसि मुंगै गाइसा थायो मायं गुफुर मासारमै मानजागमानि आबनो बुबाग्रा दैन्य मानिक बन रहरदि होनै सानखा हाइफानो आरनि कुकी सरदार रक आ मायंनो रहरना सया ओंमाबाय बुबाग्रा बाय खा हामिया ओंलायना नांखा पाइथाको बुबाग्रा सेनापति रायकसागनि दैदुल मुंबाय आ कुकी रकनो जबा खलायै मेसेनखा आबनि उलो बेबाग थानांसि आमसायनो बुबाग्रा दैन्य मानिक दखल खलायनाखा आफुरु त्रिपुरा हानि आरि एबा बर्डार बार्मा एबा म्यानमार बाय नांलायख्या आ थानांसि इंखा दाबुकनि मिजोराम हास्ते माने जों ग्रेटर तिप्रालैंड होनै नुग्लायमानि आ इमांगो मिजोरामबो खबजागो चट्टग्राम एबा चिटागं बुबाग्रा दैन्य मानिक चट्टग्रामाव थांगै गुरहानि सिपाइ रकनो रिफिरगिरो हरबाख्या आबनि उलो बुबाग्रा देबो मानिकनि मल अ चट्टग्रामाव आराकानि सिपाइ रबाय जबा खलायै गोपलाय ओंगै अ चट्टग्राम दखल खलायनाखा आ मलनो चट्टग्रामाव बुबाग्रा गाइसा थाना संसावै काबजाक बुबाग्रा अमर मानिकनि मलबो अ चट्टग्रामावनो आराकानि सिपाइ रबाय जबा खलायै गोपलाय ओंजाक आफुरु अ चट्टग्राम ताबुकनि बेबाग चिटागं डिभिजन खबजायाना आबो ताबुक चिटागं डिस्ट्रिक्ट बाय कक्सबाजार डिस्ट्रिक्ट आमसाय रक सिमिसे खबजागो खागरासरी रांगामाति ताइ बान्दरबान डिस्ट्रिक्ट हिनके आफुरु रियां देश होनै होनजागो बुबाग्रा गोविंद मानिक नखत्र रायबाय सिंहासन सेकजाक फुरु ब अ रियां देशनो बिहिगबो सातुबुइ फाइ बाथाक फायो माने बांग्लादेशनि खागरासरी रांगामाति ताइ बान्दरबान डिस्ट्रिक्ट आफुरु त्रिपुरानि बुबाग्रानि दखलनो दङ सुवर्णग्राम बुबाग्रा धर्म मानिकनि मल सुवर्णग्रामाव आरनि बुग्रा बाय जबा खलाय गोपलाय ओंखा बुबाग्रा देव मानिकनि मलबो बांलाहानि सुल्तान नासिरुद्दीन नसरत शाह बाय जबा खलायै सुवर्णग्राम सेगैना जाक बुबाग्रा बिजय मानिकनि मलबो सुवर्णग्रामनि बुग्रा बाय जबा खलायै गोपलाय ओंजाक अ सुवर्णग्राम बांग्लादेशनि राजधानी ढाकानि 55 किलोमिटार बुग्लाव कलायो बुलुवा बुबाग्रा दैन्य मानिकनि बसला देव मानिक बुलुवाव थांगै गोफलाय ओंगै त्रिपुरा हानि आरि दैबुमबाय गोरों रोखा बुबाग्रा अमर मानिक सिंहासन आसुकमानि पान्दाव बुलुवानि जमिदार अमर मानिकनो राजटिका फुनलागो सिया ओंमानि बागै ब जबा खलायै बुलुवानि जमिदारनो मेसेनखा बुबाग्रा जसुदर मानिकनि मलबो बुलुवानि जमिदार गन्धर्व नारायण बुबाग्रानि तलाव खरक बमै तंना सया ओंमाबाय ब बुलुवाव थांगै जबा खलायै गोफलाय ओंजाक दाबुकनि नोआखाली आमसायनो आजराव बुलुवा मुंगै सिनिजागो आबनो कारिबो दाबुकनि फेनी डिस्ट्रिक्ट ताइ लक्ष्मीपुर डिस्ट्रिक्ट बो आजराव नोआखालीवनो खबजागो श्रीहट्ट एबा सिलेट बुबाग्रा बिजय मानिक सिलेट थांगै जबा खलायै गोपलाय ओंखा आफुरु ब आरो काइसा थाना संसावै काबखा सेनापति काला नाजिरनो ब आ थानानि बारजा याफारि काबखा अ आमसाय ताबुक बांग्लादेशनि सिलेट डिभिजन ताइ आसामनि करिमगंज डिस्ट्रिक्ट बो खबजागो जात्रापुर बुबाग्रा बिजय मानिक बांलाहाव गोपलाय ओंनानि बागै गोबां मा सिपाइ तेलांगै थांगै पुइलानो सुवर्णग्रामनो मेसेनै लक्षा दैमा एबा शीतलखा दैमा इच्छामती एबा इखु नदी पार ओंगै पद्मावती जरा थांगै सगैख्या आबनि उलो जात्रापुराव थांगै बाथागैख्या फियाबा अ थाइरक बुबाग्रा खरबाय हासाल ओंमानि बागै आरो स्राबसानि बागैसे बुबाग्रानि सासन ओंसिवो
torop bubagra Omor Manikya Omor Sagor Pukhiri Khurphuru torobni bugra Jubaya wngmani bagui Omor Manikya attack khlaiui torobno yaphao chobui nakha o torop borok klai abo norok o mebono serai serai nuguino tongo bakla bubagra Omor Manikya buluwao kwplai wngmani ulo baklao choprokha bo aro kwplai wngui aro kaisa thana songsaui kabokha a bakla tabuk Bangladesh ni Borishal district o khobjago Sorail bubagra Omor Manikya ni molo Sorail Pradesh no jomidar rok shason khlaio Sorail Pradesh wngkha Tripurani kaisa samonto rajyo afru Sorail ni jomidar rok Omor Manikya ni tolao no khorok bomui ma tongbaio o Sorail tabuk Bangladesh ni Brahmanbaria district o khobjak phano agini jorabo Norsingdi tai Kishoreganj bo kisa khobjakna hinui Laibuma sinerok wansogo Chandpur tabukni Chandpur district agifru Kumila district ni bisingo no khobjago Kumila amsaito chini bubagra rokno shason khlaio aboto norok oboni Part-1 video no nukhana aborokno karibo Meherkul, Patikara, Ganga Mondol, Bogasair, Bejora, Koila, Banugas, Bisnauri, Longola, Bordakhat, Abhai Thairok, bubagra Donyo Manikya ni dokhlono tongo. O Thairok bebagno thasingo sai thangmani thai, Kumila, Noakhali, Silet, aborokni bisingono kalaio. Bayapsong chini imangni ha Greater Tipraland mukthango wngkha hinkhe tomungno aro chini agini bubagra rok shason khlailangmani thairokno bo Greater Tipraland no khobjaka hinkhe Greater Tipraland ni map akhini no omohai wngui mano phiaba chini imangni ha Greater Tipraland abo mukthango oda angno ongliya norle tamo wansok comments khlaina tapokdi tabuk sukjora tui asuk nong sinai jotona no hambai